गोलोम फुजोब्बाय औवा रोगानानै नै औवा दानखानायमोन आरो सेस खख्लिङा नै देबजोब्बाय बारजों गुरुं गुरुं जाथारदों बिसोरो जाथ्राखै दोननायानो गोरा गोरा दोआबा आरो फिथाइ थाइबा बे माबाफिनगोन ना अजन जाबावगोन ना मा नै जोंना खामानि मावग्राफोरा खेरेन्दाय नै जोंना आलासियाबो मावलायलायबावसो खामानिखौ जोंहानाव जायनो आलासि जाफैबिनो बेफोरबायदि खामानि मावफैनांगोन आरो सेस खख्लिङानो लेमजोब्बाय अखा हानानै हाया गुरुं जाजोब्बाय नालाय ओमफ्राय बेखौनो दा खुन्थिया दै दै खाथाबफिननानै होनो नागिरदों आरो इमान गिदिर गन्द्राया नाय नै इसां गिदिर गन्द्रायाबो खावसे खाखांबाय खावसे दंबावो लेमजोबनाय गोजा नै बेबो लेमनाय बेयाव मोनसे खानांगोन दे खाद' नोंबायबो मोजाङै खिन्थु होनाय दं दा दोबाय ए अट'मेटिकसो सोलना मेचिना मटरनिसो नामा सालायलायनाङा गोगोम दंबावो नैथिं खानो गोनां दाउला खासि जानो नोङो एबार आलासि फैबा खख्लिंल' जाहोनोसै आं खख्लिं ओंख्रि हा खै खै होनांगोनलै बे गुदि गुदियाव एसे थ' लोगोफोर दायो माने खाखांजोब्बाय आरोना खख्लिं दंफां गोलैनानै दंजोबोमोन नालाय बारजों अखायाबो बिराद हादोंमोन दाखालिनिफ्रायनो अखा दिनैसो एसे जोरांदों सान्दुं दुंदों दिनै नै खाखांजोब्बाय गन थुयै थुयै बिदि खाजोबनांबाय गासिबो दंफांफोरखौ मैगं जानांगौना देनां फिथाइ थाइबा ओंख्रि रहर दालि खख्लिं लबाराबो देरहांबाय नै जौहांबाय सायहा जानायनि गायदो आरो लबार सिङाव नैबेहायबो खुरखाजोब्बाय हायाबो अभारद्राय नालाय दैयानो अभारद्राय फैद्रायो खुरखावजोब्बाय नैथिं लबार हाबावनांगौ दं दायो लबार हानोसै खख्लिङाव खुन्थिया दोनाया खख्लिं खाबथानाया खख्लिं दंफां बै लेमनायखौ खाबथाखांजोब्बाय ओमफ्राय दायो राबार टेपिं खालामगासिनो दंलायोलै आरोना हाम्फैजों आंजों बे हाम्फैयाबो टेपिं खालामगासिनो दं राबार हादों खोमसि जाहांबाय बागाव बारा गवाखैलै दायो माने गोबाव जाबायमोन ना हायालासिनो दोननाया दाखालि बावै अखायाबो तामा मखामोन नैबेना नै फर गगासिनो बाथ्रा गखायो अखा हाबाथाय माने हाजाया दै गसरजोबो नालाय
हानोसै र' थ' फाइनेलि दायो हाखांबाय राबारखौ टिफिन खालामखांजोब्बाय जोङो हाम्फैजों आंजों फटाफटनो नै खोमसि जाजोब्बाय दायो थांनोसै आरोना जोङो फ्रि फ्रि नुजोबलायबायलै खोमसियानोखाय दुर्गा फुजायावलाय मानो बेरायनांगौ नोंलाय सिख्लाबाव नोङो फिसा मोनखांलायनानै गरसासे मोननानै बांसिनसो बेरायो माथो नोङो बोरायानो सेंग्राना लानो लाजिबावासो नोङो गावसो बांसिन बेरायो चावमिन मम' बाब जाहैनायफ्रा जि जाखुमा होयो गावल' जाखुमा होयो थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै दिनैनि थाखाय जाथ'बाय भिडिअआ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी